दिनै जों कंग्रेस राजनिथिक दलाव जयनिं जाफैनायनि उद्देस्स'आ बेनो जे फैबाय थानाय समाव जोंनो मोनसे मोजां परिबेस नांगौनि थाखाय दिनै बिजेपिया जोंनि भारत हादरखौ जेरैबायदि सिं सिं सरकार सालायनो नासयगासिनो दं, बेफोरनिफ्राय जोङो जोंनि भारत हादरखौ रैखा खालामनोब्ला जोंनो मोनसे मोजां नेसनेल दल नांगोन, जाय नेसनेल दलखौ दिनै जों सायख'नानै कंग्रेस दोलोआव जोङो जयनिं जाफैदों। जोङो मिथिगौ फैबाय थानाय समाव बेफोरखौ गैया खालामनो जोंहा मोनसेल' दल, बेनो जाबाय जोंनि इण्डियान नेसनेल कंग्रेस। नंगौ, दिनै जोंनि बिटिसिआवनो मोननै रलिं पार्टि दङ, नाथाय दिनै बे पार्टिखौ नागारनानै दिनै जों कंग्रेसजों थानाया बेनो। दिनै दिनै इउपिपिएलखौथ' जों ओरैनो नुखानाय, बिसोरो दिनै बिजेपिजोंनो दङ, नाथाय जोङो दिनै बिपिएफनि माखासे दैदेनगिरि सारमोनखौबो जोङो सम सम नुयो माखासे बिजेपिनि नेताफोरजों सावरायनाय। फैबाय थानाय 2024 जे लोकसभा इलेक्सन, बे लोकसभा इलेक्सनाव जोंनो सेन सरकार नांगौनि थाखायसो जों दिनै कंग्रेसाव फैदों, नाथाय जोङो बिपिएफनो भट होनानै गमामायैनो बिपिएफआबो देरहाखांनायनि उनाव बिजेपिजों थाङोब्ला जोंनि भट होनाया जेबो मुलाम्फा जानाय नङा। जों बेखौ साननानै दिनै जोङो मोननै जोंनि बिटिसिआवनो रिजनेल दल थासेयावबो जोङो दिनै बेखौ नागारनानै जोङो कंग्रेसाव फैदों। जोङो थांनाय समफोराव जोङो इउपिपिएलजों दंमोन, जोङो एसे भटार हिसाबै जोङो इउपिपिएलनो भट होदोंमोन। दा जोङो कंग्रेस दोलोखौ मोजां मोननानै जों दिनै कंग्रेसाव जयनिं जाफैबाय। कंग्रेस दोलोनाव जों बेखौनो नुदों, जेरैबायदि बिजेपिया दिनै जोंनि भारतआव गभर्नमेन्ट सालायनानै भारतखौ सिं सिं गादबबोगासिनो दं, सिं सिं नासयबोगासिनो दं, जों दिनै कंग्रेस दोलोनाव बेफोरबायदि जोङो HS उथ्रिसारनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय बेसेन नाङाजासे मुं थिसननाया गबिन्द बसुमतारी कलेज जारागुरियाव सोलिगासिनो। इंराजि 2023-24 गोदान सोलोंथाइ बोसोरनि थाखाय BA सेथि सेमिस्टारनि मुं थिसननाया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गबिन्द बसुमतारी कलेज जारागुरियाव बेसेन लायाजासे सोलिगासिनो दं। फरायसाफ्रा गोनांथि बायदि आयदायाव मेजर लानानै फरायनो हानायनि राहा दं बे फरायसालिमायाव। गुन गोनां फोरोंगिरिफोरनि जोहै सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसालिमानि गोनां जानाय राहा आरो बेसेन लायाजासे स्पकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स आरो बेसिक कम्पिउटार फोरोंथाइ होनायनिबो खाबु दं। बेसेन नाङाजासे मुं थिसननो थाखाय 9706680878 एबा 7002271929 आरो 7002131754 जानबुं नाम्बाराव सुलाद लाहरनो हागोन।